खौसे थानांगोन बेराफारसेथिं सोरबा सोरबा बुंदों बावैसो मैया दाख्लैसो फोथाराव गसंनानै हमना लेक्सार होनानै थांबाय आरो हरै माने बायदिसिना जायगाफ्राव गसंहैनानै बुंबाय आरो सोमावसारनायनि दरखार गैला जेंनाया ओरैनो सुस्रांजागोन आं सोंनो लुबैयो सोमावसारालासिनो बर'फ्रा मा मोनदों सोमावसारै दिनै बिएससि मोनबाय बिटिसि मोनबाय सोमावसारसेयावबो दाबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ जोङो हिल स्टेटासाव लाबोनो हायाखै बिटिसि सुक्तियाव लिरनाय थानानैबो बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट मोनसे सोरजिनो हायाखै सोमावसारसेयावबो स्कुल कलेजाव मास्टार थिसननांगौ सोमावसारसेयावबो हायाखै लेखा बिलाइ नांगौ समाव मोना सोमावसारसेयावबो हायाखै रेडिअ सेन्टार टिभि सेन्टारफ्राव बर'नि समा बारायनांगौ होननानै आसामाव बुंबाय सोमावसारसेयावबो हायाखै दिनैसिम जोङो सोमावसारसेयावबो हायाखै बर' रावा आसामनि अफिसियेल राव जानांगौ बियो दिनैनिफ्राय 40-50 बोसोर सिगाङावनो आसाम सरकारा अर्डार होगानाय आसाम सरकारनि पलिसियाव हाबफानाय दिनैसिमबो आसामाव सोमावसारसेयावबो बर' रावखौ अफिसियेल राव हिसाबै बाहायजायाखै दाबो बाहायनो हायाखै दा अब्ला जों मा खालामगोन सोर बुंनो सानदों सोमावसारालासिनो जागोन नाथाय सोमावसारनांगोन जेंना सुस्रांनायनि गिबि लामायानो जाबाय सोमावसारनायनि नैथियाव जागोन सावरायनायनि थामथियाव जागोन सलुसन दिनै एनडिएफआ मोनसे समाव सिनाय लानानै गिलु बालु सोमावसारबाय थांखि हान्जाफोरजों जुजिबाय गावसोरबो थैनो गोनां जाबाय सुथुरखौबो बिथांमोना दिनै माखासे खिथेर होखारनाय बायदि साजा होबाय बेबायदि लामाजों फैनो गोनां जागोन बिएलटिआबो बै समाव जोंनि जोहोलावफ्रा गावथार जाबाय बिथांमोनाबो माखासे एक्सन लानो गोनां जाबाय बिनि उनावसो सावरायनाया जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव राजालामा दिल्ली दिसपुर बेसेबांबा गिलु बालु सोमावसारनाय भलेन्टियार फर्सनि सोमावसारनाय बिनि उनावसो सावरायनाया जादों बिनि उनावसो सलुसना जादों दा ओंखायनो दाबो लामाया बेनो दिनै जुदि ओरैनोबो जोंनो जेबो होनो गोसो गैखाया आरो बे समाव जुदि जोङो गावनि गोसोखौ लोरबां दिन्थियोबा गोहैनो दिन्थियोबा गोसो गैयै बायदि दिन्थियोबा कमप्रमाइजिं एटिटिउडखौ दिन्थियोबा मालाया मिथियोबा बिसोर गंनाय हासिगोन अब्ला जोङो जेबो होनाय नङा रायजोफोर जेबो होनाय नङा सुथुरा दाबो गोख्रों बेवहाय जि मावो गावसोरनिनो मावो दिनै नोंथांमोना नुदों आसाम सुक्तिनि 2 नाम्बार दफा फारिलाइखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों दिनै आसामाव बेवहाय मा लिरनाय दङ हारसा मानसिफोरनि सिनायथि थामोनथा राव थुनलाइ राजखान्थि अधिकार गासैबो अधिकारखौ बेवहाय सुरक्षा खालामनांगौ होनना लिरनाय दङ दा बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों बेराफारसेथिं जोंहा मा जागोन दिनै जोङो सोमावसाराबा दिनै जोङो बिखुआबा दिनै जोङो गाख'आबा दिनै जोङो खुद्रियाबा दिनै जोङो रागाखौ दिन्थिनो हायाब्ला जोंनि थामोनथा रैखाथिखौ सोर होगोन दा ओंखायनो दिनैनि समावबो बिथांमोना जोंनि फारसे सानाखै आसाम सुक्तिया इमप्लिमेन्ट जायै सावनो गावसोरनो नांगौफोरखौ माला सोरजिजोबना लाबाय शंकरदेब केलासूत्र बानायनानै लाबाय माबा आईआईटी मोनबाय गेस ब्रेकार मोनबाय साख्रि बिराद मेला होना लाबाय गावसोरनि सेंग्राफोरखौ दिनै बहाबा आईओसिआव थां गेस ब्रेकाराव थां बबेबा बिआरपिएल अफिसफोराव नायनो थां गोबां जायगायाव नुगोन बिथांमोननि मानसिफ्रानो दिनै हाबजोब्बाय बबेबा इउनिभार्सिटियाव 99.9% बिथांमोना गावसोरनि साख्रिखौ होना लाबाय नाथाय जोंहा जेबो गैया दा बिनि थाखायनो नैबे समाव गोनो गोथो जानायनि आरो गोनो गोथो खालामनायनि सम नङा गोदोनिफ्रायनो रायलायबोदों नांगौबा आगानसे फासयगोन आगाननै दावखोगोन मालाबा आगाननै फासयगोन आगानथाम दावखोगोन नाथाय जोङो थाद'नो मोननाय नङा दा बे समा गोनो गोथोनि नङा आङो रावखौबो मुं हमनानै बुंनो नागिराखै मानोना आंनि गोरबोआ थिना जोंनि गोसो गोरबोआव रावखौबो मुं हमनानै बुंनो थिना नाथाय साफ्रोमखौबो आङो खावलायनो सानो बर'नि दैदेनगिरिफोरखौ बर'नि खामानि मावग्रा मावथि फारियाफोरखौ जोङो खौसे जानो सोलोंनांगोन डिसिप्लिनाव थानांगोन मोनसे संगठनाव मोनसे हारियाव डिसिप्लिन गैयाबा बे हारिया थेर बेथेर जायो दिनै बर' हारियाव डिसिप्लिना बोरै फैदों गोबां नाजाबोनो गोनां जादों गोदो जों उन्दै समाव नुदोंमोन जि समाव एबसुनि सोमावसारनाय भलेन्टियार फर्स ओंखारदोंमोन सोरबा साफा सानै
खालामग्रा सिखाव खालामग्रा दङमोन बुदाव बुदाव खालामनानै सिदा खालामबोनायाव बर'फ्रा दिनै डिसिप्लिन जाबोदों एनडिएफबिनि सोमावसारनायाव गोबां जौ लोंग्रा मानसिफोरखौ सिदा खालामदों एक्सननि सोमावसारनायावबो बेबायदि माखासे डिसिप्लिनारि खामानिफोरखौ एक्सनफोरखौ लाबोनानैसो नङाबा बर' हारिफ्रा दिनै बै साखाथियाव रायजो जाग्रा बै बिथांमोन बायदि बिलाइ हाग्रामोन बायदि लामायाव गोग्लैसोना थाग्रा जोंनि हारियाबो थेर बेथेर जासिगोन दिनै मानसिफ्रा बाख्नायो नोंथांमोननि मानसिफ्रा जोबोद डिसिप्लिन बिराद धैर्यशील धैर्य हमनो गोरों गोबां बाख्नायो नाथाय बे बाख्नायनाय बे मावनाया ओरैनो जायाखै मेल मिटिं खुंनानै भलेन्टियार दोननानै बेसेबांबा डिसिप्लिन मेल मिटिंआव लिडारफ्रा लेक्सार होनानै दिनै 50 बोसोर हब्रा लेक्सार होबाय जौ जुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायनिफ्राय उदां जा बयबो लेखा फराय हाबा मावनायनि हारिमुखौ बयबो आखायाव ला जाय हारिया हाबा मावा बे हारिया मुलुगाव थांना थानायनि खुनु जग्य नङा बे खोथाफोरखौ लिडारफ्रा लेक्सार होनानै दिनै हारियाव डिसिप्लिन फैदों आफादाव डिसिप्लिन थायो हारियाव डिसिप्लिन गतिके गासैबो आफादफ्रावबो डिसिप्लिन थानांगोन हारियावबो डिसिप्लिन थानांगोन बेखौ लानानै जोंहा गोनो गोथो जानांगौ खोथा गैया बेखौ लानानै गावस्रा गावस्रि जानांगौ खोथा गैया दिनै सोरबाया मेंगोन जिरायगोन सोरबाया थांगोन सोरबाया फैगोन नाथाय हारिनि थांखिया जोंहा थांबाय थानांगोन दा नोंहाय जों बुंदों बे जाबाय पिपुल्स रिभलिउसन बे सोरबा लिडारनि जांख्रिथाय नङा बियो सुबुंनि जांख्रिथाय 50 बोसोर सिगाङाव जानो हागौ सोरबा सरन समर बिथांमोना पिटिसिनि दैदेननायाव पिटिसिनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन दिनैनिफ्राय 40 बोसोर सिगाङाव दोरोजा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन बिएलटिनि दैदेनगिरिफ्रा बिएलटिनि हाथियार सोमावसारनायखौ जागायदोंमोन एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा एनडिएफबिनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन बिएसएफ मुं लानानै नाथाय बे सोमावसारनाया दिनै बेवहाय गासैबो